बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आंनि भाइरेल जानाय फट'नि खोथा लानानै दिनै साब्रानि फैफिनलायबाय आङो नोंसोर रावबो मानिनानै लानो हायाखै खोमा बे फट'सफ्रा फेक एडिटेड होननानै आंबो मानिनानै लानो हायाखैमोन माने आंनि फट'सफ्रा मारै बिदि जाखो आं मालाबा बिदि खेबाखै मारै बिदि फट' ओंखारखो आं मानिनानै लानो हायाखैमोन खिन्थु थेवबाबो आं नागिरबाय थाबाय लेपटपाव फुराना लेपटप आंनि दंमोन बेहाय नागिरबाय आं नागिरनानै मोनसे फट' मोनबाय आरोना बे फट'जों आं मिलायनानै नायबाय ओमफ्राय फट'आ एकदम सेम आरो सेम आं बेखौ नोंसोरनो देखायनो नागिरदों दा नोंसोरो मानिबाबो मानियाबाबो नायदो नुबायना नोंसोरो आं मैयानिफ्रायनो बुंबोबाय थाबाय बेफोर एडिटेडसो रियेल नङा होननानै नाथाय नोंसोर रावबो फोथायनो हायाखै ओरैबायदि एडिट खालामनाय जादोंना आं गावनो फोथायनो हायाखै जे मारै बिदि जाखो आं माने थेवबाबो आं मोनसे फोथायनाय दंमोन आरोना आंथ' बिदि फट' खेबफेराखै रावनोबो होफेराखै आं बिदि फट'सखौहाय खिन्थु मानसिफ्रा आंखौ जा गाज्रि बुंदों बिसोर होनदों दि फानग्रा नों फाननानैसो जायो भिडिअ बानायनानै जायो भिडिअ बानायनानै बेसेबां थाखा मोनो माने एसोर लेभेल बिदि होनदों खिन्थु आंहा जेबो लेभेल गैया आं मानो लेभेल देखायनांगौ आंहा जेबो लेभेल गैया आं माने एकदम सिम्पोल हिनजावसा आरो फार्स्ट आंहा जब मावो बिजनेस दङ फिसा फिसौना बिदिनो थाङो आं बिदिनो आंनि लाइफ स्टाइला आरो आं जेबो एटिटिउड गैया आं मोनसे खोथाखौ जा दुखु मोनदों नोंसोर मानो एथ'रा बेकवार्ड साननाय हनाय लानानै थायो मानो बिदि सानो नोंसोरो माने नंमारगौना नंमारा बेफोरखौ सानाबो खोथाखौनो जा दुखु मोनदों नोंसोर मानो एथ'राबो साना हवा गारनो बिदि खालामो सासे मानसिनि लाइफखौ नोंसोर जा इजि सानो बे मानसिया नंमारगौना नंमारा जुदि नङाबा मा जागोन बिनि लाइफआवहाय जुदि बिदि फेक रिमार्स खालामबाय थाबा बे मानसिनि लाइफआ मा जालांगोन बे फिउचाराव मा खालामगोन मा जागोन मा जाया थैनोबो हागौ ना सुइसाइडबो खालामनो हागौ ना सोरबाथ' आरो सोरनिबा फेमिलिया सापर्ट खालामा जानो हागौ जुदि फेमिलिया सापर्ट खालामाबा बेथ' मा खालामनो ना आं जे एटलिस्ट सोरबा सापर्ट खालामदों आंनि फेमिलिया सापर्ट खालामदों बिनि थाखायसो आङो एटलिस्ट जेबो बिदि डिसिसन लायाखैना जुदि सोरनाबा फेमिलिया सापर्ट खालामा बिमा बिफाया जुदि बुजिनो हाया बिब' बिनानावफोरावबो बुजिनो हायाबा बे मा खालामना थानो खोन्थालाय बेथ' फुरा सुइसाइड खालामखागोन 100% सुइसाइड खालामगोन नोंसोर मानो मानसि लाइफखौ एथ'रा बिदि खालामो आरो बुजिनो ट्राइ खालामा आं बेखौनो बिराद दुखु मोनदोंना एटलिस्ट नोंसोर बुजिनोथ' ट्राइ खालाम आजिखालि टेक्न'लजिया ना जा एडभान्स जाबाय मिथिगौ ना नोंसोर माने एथ' बेकवार्ड मानो साननो हनो रोङा एटलिस्ट एसे आन्डारस्टेन्डिं जा केयारिं जा बुजिनो ट्राइ खालाम गावनि ब्रेन इउज खालामना बिदि सोरबा माबा मोनसे होनदों नोंखौथ' दुनियावहाय जा मानसि लोगो मोनगोन बिराद मानसि लोगो मोनगोन नोंसोर बिदि दुनियावहाय नोंसोरखौ एरना होग्रा जुदि नोंनि वाइफनि भिडिअ बानायना होबाय फट' एडिट खालामना होबाय नों वाइफखौ नोङो बिलिभ खालामा गारा नोंखौ बुयै नोङो बेखौहाय न'निफ्राय होखारगोन नामा मोनसेथ' नायनांगोन ना हिन्जावा ट्रु होन्दों ना फल्स होन्दों बेफोरखौ मानो साना नोंसोरो बेफोरखौ एटलिस्ट साननांगौ मिथिबाय ना एसे सानै हयैसो खामानिफोरखौ मावनांगौ डिसिसन लानांगौ बिदि जानला मोनला सोरनिबा फट' मोन्दों होननानै शेयार खालामना होबाय भिडिअ मोन्दों होननानै एकदम शेयार खालाम थांबाय नाय बे हिन्जावा बिदिसो बे बिदिसो होननानै माने एक्सट्रा माने एथ' बुरजा जानला मोनला कमेन्ट लिरलांबाय थायो बुंलांबाय थायो एसे गावनि थाखायबो साननानै नायना मिथिबायना माने नोंजों जाबाथाय जुदि नोंजों जायो बा नोंनि बिनानावफोरजों जायोबा बिब'फोरजों नोंनि वाइफजों जायोबा गार्लफ्रेन्डजों जायोबा नोङो बेसेबां दुखु मोनगोन आरो आंनि फेमिलिया बेसेबां दुखु मोनदों एथ' हार्ड जादों बेफोरखौ प्लिज साननानै नाय अननानै एसे साननाय लानांगौ आरोना आं बेखौनो हास्थायो प्लिज आरो मोनसे खोथा आं सानदोंमोन हिन्जाव मानसि जानानै हिन्जाव मानसिफ्रा आंखौ बिराद सापर्ट खालामगोन नाथाय हिन्जाव मानसिफ्राना 1%बो सापर्ट खालामाखै आं बिराद दुखु मोनदों जे हिन्जाव मानसिफ्रासो बांसिन शेयार खालामदों बांसिन गाज्रि कमेन्ट लिरदों बांसिन फट'सफोरखौ आपल'ड खालामदों आं बेनि थाखायनो बिराद दुखु मोनदों ना एटलिस्ट हिन्जाव मानसि जानानै नोंथ' बुजिनांगौमोन ना जे नोंजों बिदि जाफ्रांबा जानांगौ आं साना आरोना जाफ्रांबा मा जागोन आरो सानफ्रामबो हिन्जाव मानसिफ्रा बेखौनो नेनानै थायो दि बेना उइक पइन्टआ मा बेखौ माला डाउन होनो चान्स मोनगोन बेखौनो सानफ्रामबो नेनानै थाबाय थायो बिदिजों मारै जानो खोन्थालाया आरो आं मोनसे खोथा होनो नागिरो दानि जाखांबोनाय बिनानाव फंबायमोनखौ नाथाय आं नोंसोरखौ बिदि एडभाइस होबाबो ना आंखौथ' जा गाज्रि लिरगोन नोंसोरो जा गाज्रि बुंगोन थेवबाबो आं बुंलांसै आरो जेसेबां नोंसोर गाज्रि सानो आंखौ सानबाय थादो खिन्थु आं बुंलांगोन आरो आं बिराद दुखु मोनदों जे आंनि बर'नि सेम ट्राइबनि मानसियानो आंखौ एथ'राब ट्रल खालामगासिनो एथ'राब शेयार खालामगासिनो बिदि गाज्रि आं जेबो दुखु मोनो थेवबाबो आं बुंलांबाय हा आं नोंसोर बयबो दानि गोदान फंबाय बिनानावमोनखौ आं बुङो नोंसोरनि लाइफखौ थाल ला मालायनि लाइफआव एथ' इन्टारफेयार खालामनाङा मानो होनबा जोंहा सम गैया दानो जुदि लाइफखौहाय दानानै लायाबा उनाव माला दानानै लानो खोन्थालाय बयनिबो लाइफआ गोरलै नङा बिराद स्ट्रागल खालामनांगौ लाइफआवहाय नोंनि बिमा बिफाफ्रा नोंखौहाय
उनावहाय नोंहा खस्थ' दाजाथों मोजाङै मोजां रायजो जालांथों मोजां मोजां सोलिलांथों फिउचारावहाय बिदि साननानै बिमा बिफाया नोंखौहाय लेखा फरायनो होयो मोजां कलेजाव एडमिसन होयो मोजां ड्रेस गानहोयो मोजाङै खस्थ' मोनै मोजाङै कलेजाव थांथों होननानै स्कुटि बायना होयो गारि बायना होयो बिमा बिफाया गावनि खस्थ'खौ गाव खस्थ' लानानैबाबो गाव नांगौबा साइकेलजों थांगोन गाव नांगौबा गस्ला गांसेखौनो बायनाय नङा गस्ला गांसेखौ बाया गारानो गावनि गथ'नि थाखाय सेभ खालामो फैसाखौ मोनथिबाय दि आंनि गथ'आ सानसे थांनानैहाय मोजां खामानि मावगोन साक्सेस जाहैगोन बिदि साननानै डक्टर जाहैगोन इन्जिनियार जाहैगोन मोजां बिजनेसमेन जागोन मोजां एडभकेट जागोन बिदि साननानै बिमा बिफायाहाय नोंखौ मालाबाबो माने खस्थ' खामानि मावहोआ गाव नांगौबा खस्थ' मावगोन नाथाय नोंसोरो मानो बुजिया बिदि खोथाफोरखौ मानो ससियेल मिडियायाव माने टाइम वेस्ट खालामगासिनो दङ इउटुब फेसबुक इन्सटाग्राम बेफोर माने टाइम वेस्ट खालामो गावबा ड्रिम्सखौ साक्सेस खालामना लागोन बिदि जायोब्ला जों बर'फ्रा मारै गोरों गोरा जानो हानांगौ जाखो खोन्थालाय बयबो ना बुजिनो रोङैखायनो बिदि जालाबाय थायो नोंसोर मानो दुखु होनो मोजां मोनो गोसोआव बिराद दुखु होयो नोंसोरो बयखौबो अननो सिबिनो मोजां मोननो सोलों बिदिबा नाय गावखौनो गाव नोंबो बेसेबां खुसि मोनगोन गोसोखौ बिराद मोजां मोनगोन खुसिनि मोदै गलायनाय खुसि जानो सोलों होमबासो नोङो खुसि जानानै थानो हागोन सोलों बिसोरनिफ्राय जाय गेलेनानै सोरबा साक्सेस जादों मारै गेलेनानै जाखो सोरबा फरायनानै जादों मारै जाखो साक्सेसआ सोरबा बिजनेसाव जादों बेफोरखौ मारै जादों बेफोराव थाल ला बेफोरखौ इउज खालाम बेफोराव ब्रेनखौ इउज खालाम ओरैनो फाल्तु भाइरेल भिडिअसफोरखौहाय भाइरेल खालामनायाव शेयार खालामनायाव कमेडि फानि जिटि माने बेफोरखौ नायनानै टाइम वेस्ट खालामनाङा गावबा लाइफखौहाय सेटेल खालामनो थाखाय ट्राइ खालाम होमबाना नों बिराद मोजाङै साक्सेस जागोन दसेनो साक्सेस जागोन आरो खामानि गैया होननानै नोंसोरो जिरायना थाबाय थायो नङा खिन्थु जोंनाव बिराद खामानि थायो मेरला खामानि नों मावनो हायो मेरला खामानि मावनानै साक्सेस जालांनो हायो जोंनि लाइफआव मेरला खामानि दं नों जे दा ओंखारगोन नोङो ओंखारबाबो मोनसे खामानि दं मिथिबाय मेरला खामानि दं लाइफआवहाय ओंखारनाय लोगो लोगो लामा मोनलांगोन नों खालि एक्टिभ जानांगौ लेजि जानाङा जुदि नों लेजि जायाना होमबाना नों आरामसे खामानि मावलांगोन नों पुरा फुल लाइफ एक्टिभ जागोन फुल लाइफ साक्सेस जालांगोन बिमा बिफानि साननाय हनायखौ जाफुंहोनो नाजा बिमा बिफाया नोंसोरखौहाय बेखार जानानै थाथों होननानै मालाबाबो साना बिसोरनि साननायखौ जाफुंहो सेस्था खालामना जाफुंगोन सानसे नङा सानसे आरो नोंसोरो एसेबो लुगैया नामा दे बिमा बिफाया सानसे जाय बिमा बिफाया नोंखौ जोनोम होदों जाय दुनिया देखायदों बिसोरो नोंनि सायाव नोंनि इनकामजों दुनिया नायहोनो लुगैना लुगैया खोन्थालाय बेफोरखौ नाजानांगौ बिमा बिफाखौ सानफ्रामबो खुसि दोननो नाजा बिसोरो बिराद खुसि जागोन आं बिसोरनि हेपिखौ नायनो लुगैयो आं ट्राइ खालामगासिनो दं बिदिनो बिमा बिफाखौहाय दुनिया देखायनो होननानै बिसोरनि बारा टाइम गैला बिसोरनि लाइफआवहाय बिसोर बोरायबाय बुरिबाय बेखौ मानो बुजिया नोंसोरो रावबो बेफोरखौ सानै हयै नोंसोरो लाइफआव आवगायलांबानो जायोना सानसे बिसोरबो थैलांगोन जोंबो थैलांगोन जोंहाबो बारा टाइम गैया गावबागाव लाइफखौहाय सेटेल खालामना लानांगौ दानिफ्रायनो इनकाम खालामबा उनाव फिउचारावहाय जों बोरायगोन एसे बुरिगोन एज जागोन एसे होमबा जोंथ' खामानि मावनो हानाय नङाना ओंखायनो दानिफ्रायनो खस्थ' खालामनांगौ टाइमखौ वेस्ट दाखालाम खामानि मावलांबाय था देनां नोङो 32, 35, 33, 34 बिदि इयार्स जाबा नोङो एसे एटलिस्ट नोङो लाइफखौ एन्जय खालामनो हागोन आरो बिमा बिफाखौबो नोङो मोजां जायगायाव लानानै थांना बेरायहैनो हागोन दुनिया देखायनो हागोन बिमा बिफाखौ सानफ्रामबो हेपि लाखिनो हागोन खस्थ' खालामनो नाङा बिमा बिफाखौ नङाबा बिमा बिफाया नोंनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनो बेखौनो बुजिनांगौ बिमा बिफाया नोंनि थाखायनो गस्ला गांसेबो बाया गारि मोनसेबो बायनानै लाया मानो मिथिगौ ना मानो होनबा आंनि फिसालाया आंनि फिसाजोआ मोजां कलेजाव लेखा फरायथों मोजाङै गस्ला मोनसे गानथों सानफ्रामबो हेपि थाथों मोजां हस्टेलाव थाथों मोजां रेन्टआव थाथों होननानै बिमा बिफाया फिसाजोफोरखौ बाहेरायाव दोनहरो आरो जेबो बुस्थुनि खमि दाजाथों बिदि साननानै ओमफ्रायथ' बेखौथ' बुजिनांगौना बिमा बिफाया जोंनि थाखाय मा खालामगासिनो दङ बेसेबां सान्दुं अखा
खामानि मावनानै खस्थ' खालामनानैबाबो गावनि फिसाजो फिसाला होननानै फोरोंबोगासिनो दङ सानसे साक्सेस जागोन सोरनि थाखाय खालामो जोंनि थाखायसो खालामगासिनो दंना ताकि जों उनावहाय थांनानै खस्थ' दाजाथों जों मोजाङै हेपि लाइफ थाथों जोंनि बायदि लाइफ दाजाथों बिदि साननानै बिमा बिफाया गाव सेन्देल गैया गारानो बिदिनो थाबायलाङो थेवबाबो गथ'फोरनो सेन्देल बायना होयो प्लिज बेफोरखौ बुजिना एटलिस्ट आन्डारस्टेन्डिं थानांगौ ना बिमा बिफानि सायाव आरो नोंसोरो फननि थाखाय नांलायो बाइकनि थाखाय नांलायो बिदि खालामनाङा बिमा बिफाखौ मानो हार्ट होयो एथ'राब हार्ट दाख्ला आंनिखौ नाय आंनि थाखाय बिमा बिफाया एथ'राब हार्ट जानाङा बेसेबां दुखु जानांबाय आं बिदि जेबो खालामाखै थेवबाबो आंनि फट'सफोरखौहाय आंनि भिडिअस नङा फट'स नङा थेवबाबो माने आंखौ बिदि खालामना बिराद दुखु होबाय आं बिराद दुखु मोनदों आंल' नङा गासिबो दुखु मोनदों आंनि फेमिलिसफ्रा बिराद दुखु होबाय आंबो लाइफखौ जिर'निफ्रायनो स्टार्ट खालामदों आंहा मोनसे ड्रिम्स दंमोन जे आं सानसे मोजां बिजनेसमेन जानो होननानै सानदोंमोन थेवबो आं नाजाबोगासिनो दङ आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामबाय आं सिभिल डिपार्टमेन्टनिमोन सिभिल इन्जिनियारिं फरायदोंमोन सिभिल इन्जिनियारिं कमप्लिट खालामनायनि उनावहाय आं जब मोनबाय मोनसे कमप्लिट जाबायबो आं जब मोनसे इन्टारभिउ होनानै मोनबायबो आं जब बिनि उनावहाय आं जुनियर इन्जिनियार हिसाबै मावबाय ओमफ्राय बाबाया होनबाय आं नोंखौ फोरोंनो हाला नोङो हारसिङै इनकाम खालामदो आरो जा फरायनोबा नों फरायदो होननानै बे जागोन होननानै आंबो जब मावबाय मावनानै स्टार्ट खालामबाय आंनि लाइफखौ फार्स्ट बेनो आंनि जब 2013 आं मावजेनदों बिनिफ्राय आंहाथ' बिराद फैसानि प्रब्लेम जाबाय बाबायाबो फैसा होला जब मावबाय जबावहाय खम मोनना सेलारियाबो आरो आंथ' फार्स्ट टाइम जब मावदों एक्सपिरियेन्स गैया बिदिनो मावलांबाय मावनानै आरो आं मोनसे वार्डेननि जब मोनबाय ओमफ्राय आं हराव हस्टेलनि वार्डेन जायो ओमफ्राय सानावहाय अफिसाव थाङो ओमफ्राय आरो वार्डेननि खामानिफोरखौहाय हस्टेलनि गथ'फोरखौ हिसाब नायनानै मानानै गासिबो डिटेल एप्लिकेसन टेस्ट रिसिप्ट खालामनानै आं बेनि उनाव आरोबाव टाइपिंनि खामानिबो मावोमोन आं टाइपिं खालामनानै फैसा मोनोमोन बेफोर खामानिखौ आं मावोमोन बिदिनो मावनानै आरो एस्टिमेट टेस्टिमेट बानायनांगौ थायोमोन सोरनिबा बिल्डिं बानायनाय मानाय बेफोरनि एस्टिमेट बानायलाङोमोन आङो बिदि बानायना इनकाम खालामलांदों आरो बिनि उनावहाय मोजां सेलारिनि जब मोननानै आं दस्रायावहाय मावबाय मार्केटिंआव एसे फैसा बुरजा मोनो नालाय ओंखायनो आं बेहाय जब मावबाय इन्सुरेन्सआव मावबाय बिनि उनावहाय आं बेंकआव मावबाय बेंकनिफ्राय आरो बिनि सिगाङावबो आङो कल सेन्टारावबो मावदोंमोन माने रिसेपसनिस्टबो जादोंमोन सानसे खनसे मोनसे अफिसावहाय बिनि उनाव बिदि मावै मावैनो आं मोनसेल' नङा मोनथाम मोनब्रै खामानि ज' मावलांबाय बिदि मावै मावैनो आं सानसे नेटवर्किं बिजनेसबो मावबाय नेटवर्किं बिजनेस आं गासिबो स्टेटआवनो मावजोब स्टेट नङा मोनसे दस्रा स्टेटआवबो मावदों अरुणाचल इटानगर अरुणाचल मेघालय आसाम गासिबो आरो जेराव मेराव बिदिनो बिजनेस नेटवर्किं बिजनेस मावलांबाय आं मावनानै आं लाइफआ एसे मोजां जाबाय आरो मोजां जानानै बिदिनो एसे इनकाम जानानै आं सानबाय आरो पार्मानेन्ट बिजनेस मोनसे खालामनो होननानै ओमफ्राय पार्मानेन्ट बिजनेस खालामनो होननानै आं लाइफखौ स्टार्ट माने बिदिनो खालामबाय लन लाबाय लानानै आं मोनसे जायगा नागिरनानैहाय रेस्टुरेन्ट खुलिबाय आं बेखौनो साननानै खुलिबाय रेस्टुरेन्टखौहाय मानो होनबा जोंनि बर' मानसिफ्राना जा मानसिफोर जेनेबा आंबो बबेबा जायगायाव थांबाथाय जेनेबा गुवाहाटियावनो मालाबा रेस्टुरेन्टाव ओंखाम जानो लुगैयो जोंनि बर'नि खाना जानो लुगैयो खिन्थु मोना बिनि थाखायनो आं माने जा दुखु जायो गोसोखौ मारैबा मोनो जुदि बेवहाय बर'नि फुड मोनोबाथाय आं जा मोजां मोनगौमोन खुसि मोनगौमोन आरो जोंनि बर'नि बायदि खाना जेरावबो मोनफेराखै जानोबो हाया बिदि साननानै आं बर' मोनसे रेस्टुरेन्ट खुलिनो होनना सानबाय आरो आं अननो ओंखारो जा बयखौबो माने जेनेबा बाहेरानि मानसिफोर माने जोंनि बर' मानसिफोर फैबाय क'क्राझार उदालगुरि बङाइगाव गासिबो जायखिया बर' मानसिफोर फैनानै जेब्ला ओंखाम नागिरफैयो माने मेङोना जा मेंनानैहाय ओंखाम जानो होननानै फैयोना ओंखाम जानो लुगैयो जे न'नि बायदि खाना जानो लुगैयोना बिनि थाखायनो आं बेफोरखौ साननानै न'आवनो ओंखारनानैनो आं बर' रेस्टुरेन्ट खुलिबाय थेवबो माने एसे स्टार्ट जाहांदोंसो आरो लाइफआ एसे रेस्टुरेन्टआ मोजां सोलिहांदोंसोमोन बेखायनो मानसिफ्रा आंखौहाय माने एथ'राब गाज्रि माने डाउन खालामनो नागिरो आं बिराद जेलास जायो मानो एथ'राब जेलास जानांगौ मालायनि साक्सेस जानायखौहाय दे खुसिसो जानांगौ आं आगोलाव बुंबोबाय दि मालाबाबो जेलास जानाङा मालायनि लाइफखौ नायनानै जेलास जायै बाहाय टाइम वेस्ट खालामनो नाङा मालाया जि खालामदों बिनिख्रुइ साबसिन खालामनोसो नाजानांगौ बिराद आंखौ दुखु होनो नाजाबाय नोंसोरो आंखौ दुखु होनानै नोंसोर मारै हेपि थानो हागोन मारै खुसि मोनो आंहा खालि एसेल' लस जाबाय दे आं लस जाबाय आं नर्मेल जाफिनगोन खिन्थु
नोंहा जायथ' टाइम वेस्ट जागासिनो दं आंनि थाखाय माने मालायनि थाखाय मानो टाइम वेस्ट खालामदों नोंहा खामानि गैया नामा नोंहा लाइफ गैया नामा नोंहा फिउचार गैया नामा जे मालायनि लाइफखौ सानबाय थानाय एथ'राब आंनि लाइफखौ बरबाद खालामनो ट्राइ खालामबाय था आंहा जेबो प्रब्लेम गैया नाथाय आं हागौ माने आं ट्राइ खालामगोन दि आंनि लाइफखौ आं मोजां खालामलांनो आं बांसिनसो हिम्मत मोनगोन जे नोंसोर आंखौ बिदि खालामदों बांसिन साक्सेस जालांगोन आं खालामबाय था आं साक्सेस जालांबाय थागोन ट्राइ खालामबाय थागोन नोंसोर आंखौ बिदि खालामदों आं आगोलावबो आंबो जाय मा होनदों बेफोर मानसिफोरनो आं देखायनो हादों आरो आं बिसोरखौ देखायनानै बिसोरबो गावसोर मानिफिन आरो आं FIR होबाय आरो जाय बिदि फट' शेयार खालामबावो बेखौ मोनबाथाय नोंसोर प्लिज आंनो स्क्रिनशट मारिनानै होदो ओमफ्राय जाय गाज्रि कमेन्ट लिरो बेखौबो आंनो स्क्रिनशट मारिनानै हरदो अननानै जाय आंखौ सापर्ट खालामो आरो जाय आंखौ बिनानाव बायदि सानो बिब' सानो प्लिज अननानै खालामदो मेसेज खालाम आंनि नाम्बाराथ' दंखायो जायखिया इउटुबाव मेसेज खालामबाबो जाबाय नङाबा इन्सटाग्रामावबाबो जायो FB हरबाबो जाबाय उफाय गैया आं बेखौथ' एरेस्ट खालामखागोन आरो नागारखाया बेखौ मालाबाबो नागारा आङो जेब्ला बेखौ आं मोनगोन नोंसोरनो आं निउसखौ होगोन आं जा हेपि जागोन जाय आंखौ बिनानाव सानो बिब' सानो बिसोरथ' आंजों दंखायो जाय आंखौ मोजां मोनो आं दिनै बा डायलग होबाय बेनि थाखाय गाज्रि मोननाङा जानला मोनला होनबायबो होनदां आं मिथिला थेवबाबो जायखिया बुंबाय आरो बे भिडिअसफ्रा आंनि नङा दे आं बुंखाबाय आं क्लियारलि बुंबाय बे भिडिअसफोरखौ आंनि होननानै साननानै लानाङा रावबो एकदम आंनि लुक्सजों जेबो मिलाया आं नङा बे भिडिअआवहाय आं मोनथिया सोर बे भिडिअनिया खिन्थु आंनि फट'जोंसो फेसजोंसो उल्टा पुल्टा खालामदोंमोन खिन्थु आंनि भिडिअजों जेबो रिलेटेड गैया जेबो कानेक्सन गैया प्लिज बुजि नोंसोरो मोजाङै नाय मोनथिया हसिया मालाबाबो शेयार दाखालाम आरो नोंसोर मोनथिखायो जे जानला मोनला शेयार खालामबा मा प्रब्लेम जायो आंथ' FIR होखाबाय जाय जानला मोनला शेयार खालामो जाय भिडिअसफोरखौ फट'सफोरखौ जानला मोनला शेयार खालामगासिनो आंनि नाम लानानै बिनि थाखाय माने नोंसिनि गावसोरनि प्रब्लेमखौ खोलना लानाय जागोन मालायनिखौबाबो दाख्लाम रावनिबो दाख्लाम आं बेखौनो हास्थायोना जोंनि बर' मानसिफ्रा एथ'राब गाहायाव गोलैनो नाङा मालाबाबो ट्राइ दाख्लाम बिदि खालामनो थाखाय मालायनि लाइफखौ स्पइल खालामनाङा मालाबाबो बेफोरखौ मोजाङै साननानै नाय सानै हयै खामानिखौ सानफ्रामबो मावनांगौ जेब्ला नों सानै हयै खामानि मावगोन होनबासो नोङो साक्सेस जागोन साना हौवा खामानि मालाबाबो दा माव मोनसे खामानि मावनायनि सिगां बारे बारे साननांगौ बेखौ मिथिखायोना नोंसोरो होमबा बेखौ शेयार खालामनायाव नोंसोर 1 सेकेन्डबो साना 1 मिनिटबो साना मोनसे फट' डाउनलड खालामबाय नुबाय शेयार खालामहरबाय बिदिजों मारै जानो खोन्थालाय नोंसिनि सायाव ना एक्सन लानो हायोना नोंसोर मिथिगौनो मिथिया नोंसोर मिथियाखैना पानिशमेन्टआ मा जागोन जायनि बिदि भिडिअफोरखौ शेयार खालामगासिनो दङ आरो जाय मेन कालप्रिट बेखौथ' आङोथ' ओरैबायदि साजा होखागोन ना आंनि बिफाया एडभकेटखा एडभकेटनि फिसाजोंसो पंगा लादों ना आंथ' मालाबाबो नागारखाया फट'सफोरखौ शेयार खालामनाय भिडिअसफोरखौ शेयार खालामनायनि पानिशमेन्टआ मा जागोन नोंसोर एसे 354C एक्टखौ नायनानै ला नोंसोर बयबो 354C एक्टखौ नायनानै ला नै आं देखायनो हागोन हा आं दा हरगोन इउटुबावहाय 1 बोसोरनिफ्राय 3 बोसोरसिमथ' जेल जाखागोन आंथ' जाय खालामनो बेखौथ' 20-30 बोसोरथ' जेल जागोन आंनि लाइफखौ बरबाद खालामनो नागिरदों ना आंथ' बरबाद खालामगोन आरो आंनि जिबायदि पिक्सार बानायनानै होदों आरो जिबायदि पिक्सारखौ शेयार खालामदों भिडिअसखौ शेयार खालामदों ना बिसोरो आंनि होननानै फेकखौ मर्फ खालामनानै पानिशमेन्ट ओंखारगोन दिनै बेखौनो होननानैहाय आं फोजोबबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय प्लिज आं बिदि इउटुबावहाय मालाबा भिडिअ होफेराखैमोन गोरोन्थि जानायखौ निमाहा होबानो जाबाय बयनिबोसिम गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंजों सापर्ट खालामफानायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आब'मोन आदामोन